बोराय मानसि उखैदों ओंखाम खुरना होनांगौ मा होनांगौ बहा थांजोबखो मानसिफोरालाय बहा गोमाहैजोबखो ना पेथेंनि सेहेरा ना सोरांस्रिनि सेहेरा ना जोमैनि सेहेरा बहा थांजोबखो मानसिफोरा ना गाव गावनि हिंसाजोबलायबाय नाङै समाव मानसिफोरा जाब थायो नांगौ समाव मानसिफोरा सासेबो नुजाया बिहामजोफोर आयौ दाबोसिम ओंखाम खुरना होनो सम जायाखैना बहा थांजोबखो बहा थैहैजोबखो आयै गाबज्रिबाबो माथो सासेबो फैनो रोंला बिहामजो जोमै पेथें जोमै माखौ एसेबां होसिख्रावबाय थाखो आयै मा जादों मा जानोखौसो नुबावदों गैला बिहामजोफ्रा बहा थांजोबखो बहा मा खालामहैजोबखो बहा सोर मा जाहैजोबखो नोंबौआ दहायनिफ्रायनो बेसेरा सियायबायगासिनो फुंनि 10 बाजिलायलांबाय ना दाबोसिम दै गरदसे ना सा गरदसे सोर जासिहैफेरखो नोंबावनो दाबोसिम फुंनि ब्रेकफास्टआनो गैया आयौ आलासि सासे फैनायावबो नखरनि मानसिफोरा दिनैसिम खबर लानो गियान गैला नामा आंनि बिहामजोफोरा पेथेंबो गैला सोरांस्रिबो गैला जोमैबो गैला बहा थांजोबखो ना हिनजावफोरखौ सिखमा दोनजोबबाय नोंसोरा थै आयै नोंबो बाराद्राय खिथारो सोरांस्रिया ओइ गाव खामानि मावहैनो लाहानावसो थांदों आलासि फैदों न'आवनो मावनाय दांनाय खामानि दङ दिनै सानसे थाङाबाबो जायो मानोथो थांदों दिनैलाय बेलाय दे सोरांस्रियासो थांबाय आरो न'आव बेलेग मानसि गैला नामा सोरांस्रिल'सै नामा जोमैमोनालाय पेथेंमोनालाय बिसोरथ' मावनो हायोना सोरांस्रिया ओरैनो थाङाखैनो हय फैसा लायनोसो थांदों आखायाव थाइसेबो फैसा गैया बिनिखायनो गावनि खामानि मावनाय फैसाखौ मोनबाय बायगोनदां होननानै थांदों आबौनो जानो लोंनो एसे बायनो आरो थांनोसै समाव गिन्जि गांसेसो दैखौ हरनो होननानैसो सोरांस्रिया फैसा लायनो थांदों बेखौनो एसेबां आयै नोंबो मिथिया हसिया बुखियो दा खोनाफैयोबा दुखु मोनगोन ना सोरांस्रिया खोन्थालांबानो जायोना खोन्थायालासिनो स्रि थांदों आरो आंहाबो बेखायनो होसिख्रावबाय थाफ्लांबाय दे बेसो थांबाय आरो बाखि बिहामजोफ्रा मा जाजोबखो बे जोमैमोनालाय मा जाजोबखो बहा थांजोबखो बिसोरलाय आयै दिनैलाय आंखौलाय मानोथो एसेबां नांगौ जादोंहाय मा खामानि मोजां खामानियाथ' आंनि नामा मालाबाबो ओंखारखाया माबा मोनसे गाज्रि खामानिफोर मावनांगौफोरावसो आंनि नामा ओंखारखायो जोमै खोनासंनोनो बालायदों माथो गाबज्रिनाया माथो जाबाय थाखो दुगैस्लाबनो मोनै ओंखारस्लाबनो मोनै देलायस्लाबनो मोनै जि जोम गानस्लाबनो मोनै माखौथो एसेबां होसिख्रावबाय थानाय जाखो ओरैनोबालाय माथो आंखौ नाङानो दिनैलाय आंखौलाय मानोथो नांगौ जासोदों हाबाब मा बुंनाय जाखोहाय बे बिहामजोआलाय मा गोदान मैया आसुरित खोथा बुंबाय थायो जाखो नोंलाय आरो लिंनाया मा गाज्रि जाखो मा दुगैस्लाबनो मोनै ओंखारस्लाबनो मोनै जालायखो न'आवनो सासे बोरायसा आलासि दंफैयो ना आलासिनो दै गरदसे जासिहैखो ना सा गरदसे जासिहैखो ना फुंनि जानाय लोंनाय ब्रेकफास्ट माखौ नोंसोरो दिनै मा मावखो माथो नोंसोर गावसोरसो आलासि जानानै थाजोबबाय सासे आलासियासो नोंसोरनि ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगौ जाखो ना नोंसोरनि न'खरनि बिहामजो जानानै बिहामजोफोरा आलासिखौ सोंनांगौ जाखो ना बिहाव बिखुनजोआसो मावै दाङै जाहोनांगौ जाखो नोंसोरखौलाय मानोथो बिहामजो सोंनानै लाबोखो मानोथो बे न'खराव बिहामजो खालामनानै लाबोखो बेफोराव मदद नङाबा न'खरखौ दैदेननो न'खरखौ नायलांनो बेफोरबायदि खामानियाव नङाबा नोंसोरखौ मानो बिहामजो लाबोखो सोंलाय आंखौलाय खें बुंबाय दे आंबो बिहामजो नामा बे न'खरनि हाबाब मा बुंनाय जाबावखो बिखुनजोआ मा खोथाखौ बुंगासिनो एसेथ' मेलेमाव हाब एसेथ' लाजिनो सोलों एसेथ' गंग्लायनानै था बिहामजो सानै थालायनानैबो मा बिखुनजो बुरैयानो गावनि बिहावखौहाय संनाय खुरै जाहोबावनांगौ नामा दे आं संनाय खुरै जाहोगोन नोंसोर थांनानै मानोथो रायलायहैया आलासिजों हारसिं खाथुथं जिरायनानै थानांगौ जाहैबाय नामा बिहाव बिखुनजो आलासिजों रायलायदों गमसे खम न'खराव बिहामजो दङ मावै दाङै सम मथे जाहो लोंहो बेफोरखौ मावनो नङाबालाय नोंसोरखौलाय मानोथो नांबावगौ आंनो ना आंहा समायना रमायना बिहामजो दङ गिदिर गोलाव फरायनाय सनमान गोनां होननानै आं नोंसोरखौहाय न' सिङाव पुत्रफोरबायदि साजायना दोननो थाखायल' लाबोदों नामा मानसि आलासि दोंसो फैबा आंनि समायना रमायना बिहामजो नाहैथां न' सिङाव दङ रानि मुखुर्जिफोरबायदि साजायना दोनदों आङो होननानै आङो आलासिफोर फैयोबा नोंसोरखौ दिन्थिनो लांनांगौ ना मा जाखो नोंसोरखौ साजायनो थाखाय लाबोदों नामा आं बे न'खराव मावनो दांनो नङाबा आं मिथिया आलासि दोनोसै जानो लोंनो गावबा गाव उदै दं गाव गावनि बिहाव गाव गावनि बिखुनजो गाव गावनि मानसि गाव खुं जोंनिथ' जेबो गोनांथि गैया ओरैनोबाबो आं बे न'खराव खारस'नानै फैनाय नङा आंखौ सोंनानैसो लाबोनाय नोंसोरसो आंखौ मोजां नुनानै फसायनानै सोंनानै लाबोदों दा
आंलाय मा रानि बायदि थानो होनबाबो हायो आङो गोसोबायदि बाहायनो होनबाबो हायो आङो सङा खुरा जाया उन्दु जानो होनबाबो हायो आङो आंनि गोसोबायदि सोलिनो हायो खासुमना लाबोनायबा नोंसोर आंखौ बुंनो समायोमोन आंहा पावारबो थानाय नङामोन मा बुंदोंलै मा बुंदों बियो सोंना लाबोनाय बिहामजो होननानै इसिबां दादागिरि आखल गैया मुन गैया सिगां सिख्ला समाव आंनि आखलखौ सिनायासै आंनि आखलखौ नुवासै दासो आंनि आखलखौ नुबायदि दासो गाज्रि होननानै बुंनो रोंबाय आं मिथिया आंहा न'आव थांनो ओंखारदों आं न'आव थांनोसै सङै खुरैलाय दोनखादोंना माथो सासेयानो दहाय खामब्रेङानो खुरना होनाय आन्थायालाय नोंबोसो हायो माथो आं न'आव थांनोसै आं दायो दांबाय थाला गोसोम गोफा एसे साफा देलायखा आं न'आव थांनोसै थादो जायाबो आङो आंहा न'आव जाहैगोन बावदोंसो आंखौल'सो जावबाय थानो मोनबाय आंखौल'सो खें बुंबाय थानो मोनबाय रायबाय थानो मोनबाय आंल' बिहामजो सासे बिहामजोखौलाय मा रानि बायदि फुथु दोन्दों नामा फज' दोन्दों नामा ओरैनोबाबो आंलाय बे न'खरनि बिहामजोआनो नंखाया आंखौलाय मानोथो नांगौ बै सासेयासो नोंसिनि बिहामजो दा बिसोरसो नोंसिनि मान सनमान गोनां समायना रमायना बिहामजो आखल आखु मोजां दैदेननो गोरों बेखौलाय माथो नांस'वाखै थाखा फैसा होनाय देलाय होनाय गाननाय जोमनाय होनाय अननाय बिलिरनाय दावदै बायदि बैसो दा बेखौलाय दालाय माथो मोनाखै नांगौ समाव आंखौल' जायखौ नङा बेखौनो नांगौ जादों दायो थांनोसै आङो मिथिला आङो खोनाबायना खोनाबाय आंनि बिहामजोफोरनि आखलफोरखौ खोनाबाय बेफोरबायदि बुंजानोसो बेफोरबायदि खालामजानोसो आङो बिसोरखौ सोंनानै लाबोबाय नामा ओरैनो दैया बेखार दे आयै माथो खालामबावनो गाज्रिया गाज्रिखा आं आबौजों जिरायहैनोसै नों ओंखाम ओंख्रिखौ खुरदो दे मोजां गियान होनांसिगोन बिसोरखौ मोजां गियान होनांसिगोन खुगाजों आन्था बुंबाय थानायखायनो बिराद हाथायफ्रा लावथारबाय बिसोरनि र' सिगां बारनानै जोसानिफोरखौ बावबायदां दाखाल बावैलाय माखौथो गाबथि बायनानै आथिं हमथि बायनानै निमाहा बिथिखो माखौथो निमाहा बिथिखो आरो माखौथो मा एक्टिं दिन्थिफिनखो र' सोंना लाबोजानाय होननानै गावखौनो इसेबां दादागिरि दिन्थिदोंना बाहादुरि दिन्थिदों र' नैबे बिखुनजोखौ सिनायाखैथ' सोंना लाबोनाय ना खारनानै फैनाय आं दिरुनगोन डक्टर आंनि फिसाया मा जादों मानो एसेबां बेबायदि उदै सादों आंनि फिसाया मोजाङैनो दङ ना औ मोजाङैनो दङ नाथाय बे पुलिसा सोर जाखो नोंनि मा जायो ओरैनोलाय सोमोन्दो हिसाबै जेबो जाया आङो बिसानावहाय खामानि मावो आरो आं बिसानाव फैसा लायनो थांनाय समावनो आंनि उदैया अकस्मात साब्रबनायलाय पुलिस आदैया आंखौ लानानै फैयो नों जोबोद खस्थ' खामानि मावो नामा खस्थ' खामानि माने बेफोरनो न'खरनि संनाय खुरनाय जानाय नों बारा खस्थ' खामानि मावनायखायनो नोंनि फिसाया खस्थ' मोनदों जेबो जिंगासिनांगौ गैया हामगोन नाथाय नोङो बारा खस्थ' खामानि मावनो नाङा आङो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरजों रायलायगोन आं फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दङ हायोब्ला फन खालामनानै होदो नोङो न'खराव बेयाव लिंहर जागोन दे आं फन खालामनानै लिंहरनोसै नै माथो बिहामजोनि फन फैदोंलाय हेलौ आयै बिहामजो बुं मा जाखो मानो एसेबां गोबाव दाबो सफैया माबा आयै आं फैसाखौ लाना थांफिनो जेब्ला नागिरो बे समावनो आंहा गोब्राबैनो उदै साखांब्रबनानै होयो मा दालाय माबोरैथो दङ बहा दङ आयै सोरांस्रिया मा जादों जेबो जिंगासिनांगौ गैया आयै आदैया आंखौ हस्पिटालाव लाबोबाय आं दायो हस्पिटालाव एडमिट जानानै दङ आयै डक्टरा बुंदों न'खरनि गासैखौबो बेयाव फैनांगौ होननानै आयै नोंसोरो हायोब्ला न'खरनि गासैबो फैदो मिथिया डक्टरा मानो लिंदों माबा फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दङनो आयै फिसा दे जों थांगासिनो दे नों मोजाङै दङ ना दे मा जादों सोर मा जादों आफा गोख्रैनो जोङो हस्पिटालसिम थांनांसिगोन बिहामजोआ उदै साखांब्रबनानै हस्पिटालावसो दंहैयोनो डक्टरा लिंहरदों माबाफोर सिरियासफोरथ' जायाखैथ' ओरैनोथ' मानो उदै सानांगौ ना सिगांनि बायदि आरो माबाफोर घटना जाब्रबाखैथ' सिगांबो बिराद गिदिर घटना जानानै थांखाबाय बियो आरो दाबा मा जाब्रबखो आरो ओरैनोथ' समबो जायाखैमोन बेहा 8 मासल'सो जादों दाबो थौलाय आफा थौ थाबनो थांनानै फैनि बिहामजो फिसा आं थांनो हानाय नङा आंहा बोलोआनो खमथारसै थाबायनो आं हानाय नङा थां नोंसोरो थांनानै फै गासैबो आं न'आव थागोन न'खौ नेगोन आङो थां बिहामजो थां सार आंनि बिहामजोखौ मदद खालामनायनि थाखाय धन्यबादसै डक्टर बाबु जोंनो सोरांस्रिनि न'खरनि मानसिफोरा डक्टर सोरांस्रिखौ जों लोगो हमनो हासिगोन ना लोगो हमनायखौ दोनथ' नोंसोर गासैबो न'खरनि मानसि ना औ डक्टर सार जों गासैबो सोरांस्रिनि न'खरनिनो मानसि डक्टर सोरांस्रिया मोजाङैनो दङ ना डक्टर जों सोरांस्रिखौ लोगो हमनोसैमोन नों खोथा होयोब्ला आयु
बे अलंबारालाय मा आसुरित आयु सोरांस्रिया बेमार जादों होननानै सोरांस्रिखौ नायनो मानो एसेबां ख्लां खालामथारखो बेलाय ना सिरि सोरांस्रिजोंसो सोमोन्दो दंबायबायो बेनिखायनो आंखौ एरा सोरांस्रिनि फ्रोमफ्रोमबो खोथाखौ लानानै आंखौ रायबाय थायो बियो नायखोमानांगोन आं दिनै नोंसोरो माबायदि मानसि हा नोंसोरो न'खरनि माबायदि मानसि न'खरनि मानसिफोरखौ आङो ओरैनो लिंहराखै सोर साबेसे दङ नायनोसो लिंदों आङो न'खराव एसेबां मानसि थानानैबो बे मोदोम गाज्रि मानसिया मानो एसेबां खामानि मावनांखो ओरैनो उदै सायाखै बिनि ओरैनो खस्थ' मोनाखै बियो जोबोद खामानि मावनानै खस्थ' मोनदों बिनि फिसाया बिनिखायसो उदै सादों नोंसोर मिथिया नामा सासे मोदोम गाज्रि आइजोखौ माबायदि जोथोनै दोननांगौ नोंथ' फिखुनजो जानानै नों मिथिया नामा गथ' 2 गाहाम 3 गाहाम जोनोम होनानै नों खस्थ'खौ बुजिया नामा मानसिया जोबोद दुरबल बेबायदि समाव दुरबल जानो मोननाङा नङा जानो लोंनो मोजां हैना होआ मावख्रुफैल' नामा नोंसोरो बेबायदि दुरबलब्ला फिसाया मा साइस्थ' जानानै फैगोन फिसाया मा गोग्गो देहा लानानै फैगोन मिथिया नामा नोंसोरो आरो न'खराव एसेबां मानसि थानानैबो बे मोदोम गाज्रि मानसिया मालायनि न'खराव मानो खामानि मावहैनो मोननांगौ आरो न'खराव बिजावजालिफोर दंना गैया बिजावजालिफोरा मावफाया नामा सहाय होआ नामा डक्टर बाबु जोंथ' बिहामजोखौ मावनाङाखौनो बुंखायो बिहामजोआ गावनो अख्रा मावो जों मा खालामनो डक्टर बाबु जानांगौ नोंसोरनि खुगायाल' मावबाय थायो पेप आथिं आखाइजों मावनो रोङा बिनिखायनो बियो नायना थानो हायो मावनाङो नोंसोर मावनाङा बुंनायजोंल' जायो नामा आथिं आखाइजोंबो जुदि मावफानानै सहाय होआब्ला खुगाजोंल' सहाय होयोब्ला खामानि दामानिफ्रा हारसिं जोबनानै थायो नामा नोंसोरखौ नायनानैथ' बिराद साइस्थ' पुस्थ' मोजांथार माथो आरो बिहामजोआ मानो बेबायदि नोंसोर बे समाव बेखौ नायनांगौ जाहोनांगौ अननांगौ जोथोन दोननांगौ नोंसोर मिथिया नामा मानसियाथ' जोबोद सिरियासमोन दायो एसे मोजाङाव फैबाय लानानै थांनो हासिगोन नाथाय बिला हले एसे गोगोमैनो जाबाय दे डक्टर बाबु बुंदोल' बेसेबां जाखो गासै मिलायनानै 1 लाखनि बारा जाबाय एसेबां बुरजा फैसा थांबाय एसेबां बुरजा थैबाय दाना जोंनिफ्रायसो फैसा बिखासिगोन गैखाला एबार आंनि फैसाया सेसल' थांखाजोबखासिगोन गाज्रि दामोनसै आङो बेमारिनि हालोदखौ नुनानै नोंसोरखौ जोबोद रागा जोंखांनायलाय बेनिखायनो आं फंनैसो बाथ्रा बुंफ्लांबाय दे दायो लानानै थांनो हासिगोन बेनि थाखाय जोङो सैमा बायदि रायजाबाय बेबो मालाय मानसिजों 1 लाखनिबो बारा एसेबां बुरजा फैसा बहा मोननांगौ दायो बिनि सम्पतिफोरखौनो फानथों बिनि मोननांगौ बाहागफोरखौनो फानथों आं हले बुंखागोनहाय दिनैसिम आं बे न'खराव आंनि बेमार आजाराव थाइसेबो थाखा फैसा गारनो मोनाखै बिनियाव आयौ एसेबां थाखा फैसा गारबाय देना सम्पति राननायावहाय बुंजोबगोनहाय आङो आधा सम्पतियाथ' बिनिया थांफ्रामजोबखाबाय एसेबां बिदि बेमार जालुबाय थास्लायस्लाय डाइरेक्ट गथ'आथ' थमब्लेट गनानै थांगारा मानो ओरैनो गैया तेने गैया फेजाला खत्म जागोन आंनि न'आव थांनो ओंखारनायासो केन्सेल जाबाय दा जाथो जाब्रबो फिखुनजाबो आंखौल' नांगौ बेमार आजार माबा मोनसे मावनो दांनोआवल' अननायावबा गैया बिफ्राव लांखौ नांगौ बाथोहाय न'आव थांबा दा फैसासो बिहैगोन बाहेरा न'आवनो थांनोसै आङो बिखैहाय